थ' लोगोफोर नैबे कमेन्टखौ नायनानै ला नैबे कमेन्टनि बागै आं मोनसे भिडिअ लाबोदों आरोना दिनै ओमफ्राय नैबे भिडिअआनो जाहैबाय जों गेमिंनि भिडिअ गेमिं 25k नि चेलेन्ज गेम प्लेनि भिडिअ होदोंमोन फंबायजों आंजों आलुजों आंजों आरोना थ' नैबे भिडिअनि कमेन्टआव फैदों आरो कमेन्ट हरदों बे प्रफाइल गैया हिन्जाव ना हौवा जेबो मिथिया इखौ प्रफाइल गैयाबा बोरै सिनायनो थ' बे कमेन्टआ फैदों आरोना थ' बे कमेन्टखौ आं फरायनानै देखायनि स्क्रिनावबो होगोन नोंथांमोनाबो फरायना नायबानो जाबाय थ' बियो बुंदों नै सोर बियो गाज्रि लिरदों आरोना गेजेरनिखौ आं फरायला नै नोंसोर रियेल गेलेदों आरो माला नोंलाय इउटुबाव पेमेन्ट मोनफेरखो प्रुफ देखाय दम दंबा होनदों आरोना ओमफ्राय आं जेनेबा इउटुबाव पेमेन्ट मोनाखैबा आं दाख्लैहाय मोनसे भिडिअआव नोंथांमोननो खिन्थाना होदों आं इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ मोनबाय थ' बेयावहाय बियो फोथायाखै आरोना नै बियो फोथायाखै गोबाङानो सोरबा फोथायाखै जानो हागौ बिनि थाखायनो आङो प्रुफखौ देखायना होनो सानबाय नोंथांमोना ओरैनो मानो डाउट जाबाय थानांगौ बिनि थाखायनो आं देखायना होगोन आरोना नोंथांमोना नायनानै बुजिना लाबानो जाबाय इउटुबनि पेमेन्टखौ आङो प्रुफ होलायनो दरखार गैया मानि थाखाय मानसिनि थाखाय आं मानि थाखाय प्रुफ होलायनो दरखार ना थेवबो बै हेटार्सफोरा जायनि मेलेमाव साननानै दङ ओरैनो थगायदों बियो सानग्राफोरा नायनानै लाथों बिनि थाखायनो आं देखायनो गोनां जादों आरोना थ' नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आं स्क्रिनाव होना होगोन बे मा बे सिनायाखैदां केमेराखौ मा उल्था बायदि नुदोंब्रा आंनिखौलाय बे मा बे केमेराखौ उल्था बायदि नुदों आं स्क्रिनाव होनानै होगोन दै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय जायखिजाया आंनाव फार्स्ट पेमेन्टआ $120 जादों नोंथांमोना जुदि हिसाब खालामनो गोरोंबा हिसाब खालामनानै नायबानो जाबाय बेसे मोनदों बेखिनिखौ आं बुंलायनो दरखार गैया मिथिगौ ना मानि थाखाय जेनेबा आं पेमेन्ट मोनाखैबा मानि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामगौमोन ओरैनो बेखार हावायाव आं बाथ्राखौ बुंगौमोन नामा इउटुबनिफ्राय फैसाखौनो मोनाखै आङो ओरैनो बेखाराव आं फैसाखौ मोनबाय होननानै नोंथांमोनजों मानि थाखाय शेयार खालामनो आङो फैसा मोनजाया गारा थ' आं फार्स्ट पेमेन्टखौबो आङो थाइसेबो आं गावनि थाखाय लायाखै दै आङो सोरनोबा होनो गोनांखौ आं इउटुब बानायनो होदों मनिटाइज खालामनो होदों बेखौबो जुदि नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबाथाय आरो सोरनिबा इउटुब चेनेलफोरा 5K बारलांबाय मनिटाइज जायाखै खालामनो रोङाखै थ' आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं कन्टेक्ट खालामनानै होगोन बे मनिटाइज खालामना होग्राजों आरोना थ' फ्रियाव बानाया मिथिगौ ना बेबो माने इसिबां खस्थ' मालायनि इउटुब चेनेलखौ फ्रियाव बानायना हरनो थ' बेबो एसे खरसा लायो आखाइ खरसा थ' बेयाव होनांगौआ बिनि थाखायनो जोंनाबो आर्निं जादों नालाय थ' बेनो होनांगौआबो जोंना लस जाया आरोना बेनि थाखायनो बेखौ कन्टेक्ट खालामना होगोन आं जाया मनिटाइज जायाखै एबा इउटुबनिफ्राय फैसा खामायनो लुगैदों कन्टेक्ट खालामबानो जाबाय थ' आङो बिसोरनो हरदों सोरनोबा आगैमोन होनो गोनां दङ बिसोरनो होदों आरोना आरो आंनाव एसे दंबावो बेखिनिखौ आङो मन्दिराव थांनो सानदों बेनि थाखायनो आङो दोनथ'दों जेब्ला आं मन्दिराव थांगोन बे भिडिअखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन खायफा मानसिफोरा गावबो लाइफआव जेबो साक्सेस जालांनो हाया आरो मालाया माबा मोनसे खामानि मावनायखौबो इसोरो नायनो हाया डिमटिभेट खालामना होयो बेफोरबायदि आरोना थ' बिनि थाखायनो आङो दिनैहाय नोंथांमोनजों क्लियार प्रुफ होनानै देखायना होबाय नुबाय नोंथांमोना दायो आरो मा कमेन्ट होगोन हो दाबो नङा होनबावगोन नामा एसे मेलेमाव सैमा खि हाबनायफोरखौ बख'नानै दोन गोबोरखि सोना लाबानो जाबाय मेलेम जागोन मिथिगौ बेफोरखौ मालायनि चेनेलाव फैयै गाज्रि कमेन्ट होनायफोरखौ बन्द' खालाम गावबो लाइफआव माबा मोनसे मावलांनो नाजा एबा माबा मोनसे मावनो फरायगासिनो दंबा गथ' उन्दैफोरासो बेफोरबायदि कमेन्ट होखायो दे बांसिनानो मिथिगौ ना इसोरनि खर'आवथ' जेबो मेलेम गैया नालाय थ' फरायदोंबा मोजां फरायलां माबा मोनसे मावनो सानदोंबा बेफोरखौ जाफुंनो नाजालां बेफोरबायदि खालाम मालायफोरनि चेनेलफोराव हाबै गाज्रि कमेन्ट होस्लायस्लाय नोंसोरो गाज्रि कमेन्ट होबाबो भिडिअखौथ' नायदों ना हो गाज्रि कमेन्ट होनानै नोंसोरो मा लाब मोनगोन बेफोरबायदि खालाम मिथिगौ ना फंबायमोन बिनानावमोन आगैमोन मोजां साननानै नाय एसे मालायनि थाखायबो आरो होनबावदों बेसेबां मोनखो आब' फैसाखौ नेक्स्ट भिडिअ खिथाना हो गोबां मानसिफोरा मिन्थिनो लुगैदों थ' आंना डलारा $120 जादों आरोना $100 $20 जादों थ' नोंथांमोना साननानै नायदो बेसे मोनखो आङो ना आं खिथालायनो गोनां गैया आरो मास फैसा मोनो नामा बिदि होनदों सोरबा आगैमोना भिउसनिसो खोथा नों जुदि भिउसखौ बुरजा खामायनो हायोबा हर मासाव खामायनो हागोन जुदि भिउसआ नोंना फैयानोबा हर मासाव बोरै खामायनो हानो बिदि आरोना भिडिअ होबाय थानायनि खोथा दं आरो भिउसनि खोथा दं बेनोमोन आगैमोन थ' बेखौनो आं शेयार खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बुजिबाय जाखानांगौ जाय डाउट जानानै दङ थ' शेयार खालामना होबानो जाबाय चेनेलाव सोरबाफोर जुदि भिडिअखौ गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो आरो कमेन्ट खालामबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय लोगोफोर